Ide. Wah, keterarna. Hai, hai. Aneh, gore. Hello guys, bang ni urut vlog channel ang bयखौबो फोरमायनो थाबाय to guys. दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो नोंसोर दा नायलांबाय थादों ओरैबायदि जागोन माने भिडिअआ दिनै माने सिगांनिख्रुइ एसेबाबो गोरा जागोन आरोना बेनिखायनो नोंसोर नायलांदो to guys भिडिअखौ स्टार्ट खालामसै स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो नोंसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना to guys भिडिअखौ स्टार्ट खालामसै ए तेमुं गुदुं आरो तेमुं गुदुं माने सिकारियावहाय मोजां जागोन आरोना माबा सिखार खालामनायाव आरो डेन्जार माने बादलाखायो ए बा ओरैबायदि मोसानो हायो बियो आरो दा बिथां मुंगुनि लोगो मा नाममोन नोङो नैबे नैबे गय नायनो हागोन ने ए माने गाहायावनो थायो आरोना गयफोरा ओमफ्राय नै थालिर दङ नै ओरैबायदि मोजाङै थायदों गाहायनिफ्राय ओरैबायदि मोजां जाबोदों माने थालिरा दसेनो आरोना ओरैनो बे गोबाव लाया आरो बे थालिरा माने गोलाव मडेलनि जायो जेरै नैबे नै नायनो हागोन दा नोङो बेसेबां क्लासाव फरायो क्लास 2 ए क्लास 2 दा नोङो मा हायो देलाय क्लास 2 फरायनानै नों मबे साबजेक्टखौ मोजांसिन मोनो मबे साबजेक्टखौ बर' बा बर'नि खन्थाइफोर गोसोआव दंना गैया नोंहालाय दोङो देलाय बुंलाय बोथोरा फैयो बोथोरा थाङो सैथो बैसाग उदां बोथोर महर सोलायो बिलाइ बिफांनि जेथो आसार गोलोम बोथोर मोनो फिथाइ बायदि बिफांनि आरो दे सावन भाद्राव दैज्लां बोथोर मोजां आबाद मावनो आसिन खाथियाव फैयो दुफां मोजां सवालि बिबार बारदों बा बिराद बुरिया हायो जोंहा बिथां फंबाया दा बिथां नैथि जोङो मुंगु इथि दोङो बिथां फंबाय मा खालामदो जानो नागिरदोंमोन दा फरायखांबाय बोरैबायदि मोजां फरायनो हायो माने थाखोसे थाखोनै क्लास मोनदा थाखोनै बियो दा थाखो 3 थांनो नागिरदों बिथाङा फरिखाया जाबाय थादों फरिखायाव बाहादों ओमफ्राय नोङो गाबोन इंलिस ओमफ्राय गाबोन इंलिसनि थाखाय नोङो माबा मुखस्थ' दंना गैया इंलिसनि हाया आं मा खारन हायाखै मानो हायाखै माने दा मोनाहां जाबायना केमेराया एसेबां मोजां नुवाखै जानो हागौ गाइसमोन माने दा मोनाहांबाय आरो मोनाहांनायाव आङो माने ब्लग लादों आरो माने माथो खालामबाय थानो होनना माने ओरैनो दास्लाय बरिं नांदों माने ब्लग लाना होदों आङो आरो दा कारेन्टबो फैयाखै कारेन्टबो माने जोंनिथिं फैयाखै माने अखा बोथोरबाथाय माने कारेन्टआनो थानो नागिरा मा होनगोन गाइसमोन बेफोरबायदि जोंहाय माने लाइननि बिलाबो ओरैबायदि हायो माने खम खरसायानो हाया माने टिभि बायदिसिनाखौ फाहायनाय जायानो बिराद गोजां बोथोर आरो इसेबां बुरजा हायो माने बुंनो हाया माने अबिनाश बे न'आ बेसेबां खरसा थांखो बनायनायावहाय 1 लाख थांबाय आयु माबायदि 1 लाख थांखो बेयाव बे मोनसे न'आवनो 1 लाख गाइसमोन 1 लाखनि न' बियो गाइसमोन नायनो हागोन नै 1 लाख का घर है और हम लोग यहाँ पर सोता है हम लोग यहाँ पर क्या मजा करता है हाँ भाई क्या करूं वीडियो करता है फिर नहीं गाइसमोन बियो 15 लाखनि न' दा नोंसोर नायनो हागोन नै देखो भाई ये क्या मिला बियो बेसेबांनि न'मोन 1 लाख यावहाय देखायबाय इस तरफ देखो बे मा बुस्थु खरिनि माहा मोननाय माहा बायनाय माबायदि फिथाइयाव मोननाय बै फिथा जाहैदों नोङो दा हांमायावहाय मा फिथा जाबोखो ओरैनो जाबोबाय माबायदि फिथा गाजा फिथा माबायदि गाजा फिथा अ माय गड फिथा दा बेयाव नोङो हाबनानै देखायदो खेमसे लोगोफोरनो दे दा नै दगिहायबाय दगिनो नै ओइ मुंगु दा नोङो नै खाथियाव दा जोङो मुंगु बे मुंगुआ दा लोगो जानो नागिरदों आंनो नायनो हागोन दा गाइसमोन नै बेवहाय नै मुंगुबो दोङो ओमफ्राय जिगु दोङो नै दा बे हाबलाङो बेखौ लिंहर मुंगुखौ
दा मुंगुआ फिथा जानो थांदों आरो ना दा नोङो बेयाव बेसेबां हाजारनि न' बनायखो एक लाखनि बनायबाय आयौ आरो दा नोङो बेयाव हरसे सानसे थानो हागोन ना हाया हाया मा खारन बेसेबां क्लासाव फरायो 3 दा नोङो मा 3नि मा साबजेक्टखौ मोजांसिन मोनो नोंलाय एम आइल ओमफ्राय एम आइलआव नोङो मोनसेसो गोसोआव थानाय दंना गैया दे फरायना हो एरा मानसियागोलो जेबोखौनो हाया नामा नोंबालाय दे बुंदो नाबाथ' लासि जासिगोन नोङो फाग्ला नोंखौ हाया होननानैबो थिगसिगोन माथो नामा दे पएम हागोन दे बियो दे बुंना होदो Actually, I sure know Uncle Kangrama, Ralish, we are going to Ragas on night. No, see me. फिथाखौ बाहाय हरदोब्रा दा मुंगुआबो बिनि फिथाखौ नुनानै बिराद जानो लुगैदों माने नायनो हागोन नै बा खाथियावनो थाखाबाय थाबाय माने ओरैबायदि खारनो नागिरखाया आरो ना माने नै जाबायानोसै दा नोङो माहा थांनायमोन बेग लानानैलाय टिउसन सोरदो लायो नों खावजायो बिसिनालाय हायनो हाया र' दा बिथांनिफ्राय आङो एसे फिथा जानो नागिरदों नै नायनो हागोन हरदो बाहाय गोथाव जागोनदां ना थांदो दे होमबा आंनि ससमाखौ गाननानै बोरै मोनदों नोङो मोजां मोनदों बेवहाय नै नायनो हागोन आरो ना ओरैबायदि माने दा फोथारावहाय हायदों आङो आरो बिथिं नै माने फोथाराव इथिं आबाद मावदों आरो ना ओमफ्राय इथिं आबादफोराव इथिं जाय भलिबल गेलेदों आरो इथिं नायनो हागोन नै आलु होनो बेखौ आलु बेयावहाय दा आलु गायो आरो ना बिदिबो गायो दा नोङो बे आलु फोथाराव मा खालामफैदो हा ओमफ्राय बेयो आलुआ बेदर थांदों हमनाया माने बेदर थांनाय नङा बे दानो गोरलैसो नै मोजां जायासै आरो ओमफ्राय नोङो माहा थांगोन माहा थांनो नागिरदों माहा मबेयाव मा खालामनो ओइ थगै ओइ गरायखौ नायनो र' ओइहाय दा बिथांनो इदि हायदो आरो हायलाय दा बिथिं भलिबल गेलेगासिनो मोनाफैबायना बा बिथिं एगारो गरायखौ नायनोबा दा बेयाव गराय आजिखालि माने बेयावहाय गराय दंफायो ओमफ्राय गराया ओरैबायदि माने नैजे गराय दंफायो आरो ओमफ्राय बे दानिया लकेल जायगायावबो नै गराय थाफायो दानिया नायनो हागोन नै ओइ बब माने डेन्जार सोंनो नागिरदों आरो बब माने मुंगो ओरैबायदि सोंनो नागिरदों खतरा आरो ना नै गराया नैथिं बैयावहाय गराय दोङो गाइसमोन आरो बिथिं सैमा फिसा नङालै बियो मा नों गरायखौ नुनानै मारै मोनदो मोजां माबायदि बेबो गराय बादि हा बेबो गरायसो मा गराय जानो गराय बे नोंनि गराय बहुत स्पिड खारगासिनो बे गरायाव गाखोनो हागोन हाया नोंलाय हायो ओमफ्राय गाखोनाय नामा खारना होबालाय हा खारना होबालै खारना होबा नै साइकेलावहाय माबा लाना हायदों लिंनिया लाइट दं आरो नैबे मानसि एडभेन्सार बायदि ओमफ्राय दा बेखौथ' गियान नुनानै माने ओरैबायदि गोसो हाबदों माने नायनो हागोन ओमफ्राय नैबे माने एलेन वालकारनि बायदि गानना लादों माने नायनो हागोन नै ओरैनो दा लाइटखौ नायनो हागोन नै माने बेसेबां खरसा थांखो बेयाव लाइट बनायनायाव नोंनिया 20 रुपिस ओमफ्राय माबायदि कानेक्सन खालामनानै फोजोंनो हादों बेखौ बिदि खालामो आरो दा बिथाङा नै ओरैबायदि माने लाइट फोजोंना लादों आरो ओमफ्राय बेयावहाय इयाव नै इदि खालामना होबानो माने जोङो आरो वा खेमसे सलायना देखायलाय फोजोंनानै दा बेयो सलायबाय ओइ बाब्रे
खाजायो माथो नोङो बिथिं नायनो हागोन दे बिथिं दा बाब ओरैबायदि सलायदों आरो ना बे बिरखौ होनो हागोन नामा उइ बा बिथाङाबो ससमा गानो गरायनि मालिक नै बिथिं गरायनि मालिक दङ सासे दा नोंहा गराया बेसेबां लानाय 4 लाख बा ओमफ्राय नोङो बेवहाय गाखोयोना गाखोआ गाखोनायालाय गाखोथ'वाखै मानो उनाव गाखोगोन दा ए माने फिसा माबायदि जथों ओमफ्राय दा बेखौ मानो लाङाखै नों न'आवबो दा उनाव लांगोन र' दसे थाना जाहोगोनब्रा